थौ सोना थौ थौदो मामि थांसै औ आबाय फैद' होन ओंखारबोद' दाबो फैया औ बे सैमायानो ना मामि दाबो फैयाहाय मा जाखो फैद' मा बायना होयो फैद' थौ मामि थौ सोना आयै मामा सैमाखौनो नाहरनोसै बियो मामि बामजादो मामि बामद' ओइ बिथारि थांदो बेबो थांखायानदां ओरैजायनिया ओरैजाय थांखाया औ मामि थौ आलासिफोर मामि हौवा थांसैलाय मामा मामा मामि मा थांनोसैना मामा ओइ मामि ओइ दाहरलाय मामि नायलाहाय उन्दैया बहा थांनो मामि थाङा सोंबाबो खिथाला नै जोंखौ नाय बिहिरथारहाय दिनै सानडेखाय थौ नायद' बेलाय नै मेरला दं दिनै सानडे स्पेसियेल बिहिरथारहाय दिनै ना मामि बिहिरथार दिनै ओइ दांजाया हो बेलाय जोंनि खाथियाव थायोमोन ना आगोलाव बे माबाया सोमलै बिनानाव लेंनाया नुनाय गोजौआवसो दं लंपेन्ट बासिगासिनो बिनानावा गांनै बायबासो 80% अफार आयदै थिखोनो हालाहाय ओंखायथ' नै गोलैजोब्बाय लाबाय बिमाजों फैनानै मा बायखोथाय मामि आयना नायदों मामा औ हरखो नोङो जेजे मा मुखैबाय सना र' मेथाइ जानोसै मेथाइ जानोसै दे मामि दे लादो लानोबा मामि थांसै फैद' मामा आयै मा खालामखोथाय मानसिया मामि
फैदो थांसै बै मोनाबाय दोनदो था होनदो मामि मादैमोननिसो बियो नोंनि इया मामा बाहाय आबैयाबो बैलाय मामि आबैयाथ' दे दाबो जाया लाद' गासिबो गिदिरजोब फिसायानो गैया आयना नायनो आंखौ नुफादों ओहो नुवाखै मामि माखौ लाना गैला मामि थौदो हरिकमालनि जोबसो बेगानो मोजां गैया फिसौजोनो बेग नायबायहाय अबेखौ लानो मामि नायद' आयु गोजौनिखौ सिनानै बेखौसो लाबावगोन जाहैदों लायानो बियो बायहैल' मोजाङानो गैया हा दस्रायाव गैला थौ थौनो थांसै मा गस्ला लाबावनो नागिरखो आयु एफा बुरजा थफ्ला गानानै नालाय थिखोनो हाला आङो थिखोदो गियानो लाजाला मोननायखाय आंहासो गैया गांसेबो मामिनिल' दाख्लैबो बिगुमैजों गांसे लाबाय बियो मा नोंनो मा नांगौ सियारखौसो फसायथारदोंमोन उन्दैया फिसौजोनो बेग नायबायहाय अबेखौ लानो मामि नायद' आयु गोजौनिखौ सिनानै बेखौसो लाबावगोन जाहैदों लायानो बियो बायहैल' मोजाङानो गैया हा दस्रायाव गैला थौ थांबाय गिलोनसैना एबार गिदिरथार बेयावबो रावबो गैया माथो नाय नैबेयाव खम मोनदां ए बैयाव खमहाय थौदो नैबेयाव नै बेखौ लादेरबावबाय बिस्कुट थिखोनो हाला जायगा गैला आखायाव लानांसिगोन होनबा जों माबा नायदो बेगा लायदो बेगा थफ्लाया जाला न'आव थांनोसै मोनाबाय मोनालायबाय बहाबाबो जायो बबेयाव जानो बैयाव जाहैनोसै थ' नैबे खाथियाव बाहाथो जानो मामा बाय बाय थाव बेयावनो फैदो बेयावनो हाबनो हाला मानो जायगा बेयावनो जिराय जायो मामे सियारानो
थिएटार जाग्रा जालांसै एसे मा जानो मामि दे नायदो दे मामि नायदो आलु परता जानोसै दे मामि गुसु जाबाय दै गुदुं एसे होदेरसै बारायगोन टाइमा मोनालाय बेनो जाग्रा नुदों जाग्रा 바이라친 비오. 어우, 내 비오 비오. बाहेरायाव थांनानै गेलेयोबोसै मामिया udah tuh terus mulai sana malah जाफैफिनसै tuh मोनाबाय जाखांबाय हा बेखौनो लादो नैबे थांगोनदां थांबाय मोनाजोब्बाय थाङा बै थांगोन ना बायसाथिं बारनानै थेङापारा ओइसा मानथाङा बेबादिथिं बार हो औ मोनालायबायहाय मोजां ला आथिङा मामा गोलैगोन pagi sekolah sini mah hah nani pagi sekolah Ibu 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 hai ini lagi di sana ya Ibu ओंखाम जायोला न'आव उदै बुंखाबाय आंथ' जानो हाबावाखैसो जाबाय जोंहा उदै बुंजासो जाबायना अ नै आगर दख'ना ना मा होनो बिथराइनि दख'ना गाबो बिथराइनि दख'ना मोनाद्रायबायहाय neng dam nanga जाबाय ना मामि रां मामि थाथ' रां लानोसै हनै गैला जायै आग्लायजोब्बाय थिगसे जाबाय नैबे मामियालाय जागासिनो जाखांबाय न'आव थांसै मोनालायबायहाय जाबाय मामि जाबाय
दै गुदुंसो दौनांगौ बेनो दे थौ रसमलाई जानो मालाबा जाफैफिनसै थ' मोनाबाय जाखांबाय हा बेखौनो लादो नैबे थांगोनदां थांबाय मोनाजोब्बाय थाङा बै थांगोन ना बायसाथिं बारनानै थेङापारा ओइच्छा मानो थाङा बेबादिथिं बार औ मोनालायबायहाय मोजां ला आथिङा मा गोलैगोन Pagi sekolah sini mah. ha Nani kita. Pagi sekolah. Cepu Ibu hai milih di sana ya Ibu ओंखाम जायोला न'आव उदै बुंखाबाय आंथ' जानो हाबावाखैसो Siapa aja? Kita nggak selama ini. नै आगर दख'ना ना मा होनो बिथराइनि Piturain dokna nggak be? Piturain dokna. Mana driver है? ना मामि जानोसै र' सना र' गुदुं हनै दांसैलाय बेहा जागोन मामि जागोन र' दै दौहरलाय फिसानो मिनिलायनाय लेखा फरायगासिनो मामिया Nay, Tandoori mixed with flavor soya Malaysia. Tangan mana yang sudah jalan? नैबे जाबायना एबारसो जाबनाया साइथिं बानायगासिनो मालदांपारा बाजाराव 8टासिम जायो 8टासिम जायो 8टा औ मामि गेट बन्द Macam mana itu nama jago? बानायगासिनो ओमफ्राय माला खुलिगोन जाखो बे ओरै ट्रेन फैनो नागिरदों बिराद गोबाव लाखियो बे रेल गेटआ बुम बुमसो वंदे भारत ट्रेन सफैबाय मालाबा बङाइगावसिम गाखोहैनायसै ना अमृत जोंहा थांलाय फैलाय थाब सफैयोथ' माथो मोनायाव वंदे भारत ट्रेन बायनांगौ बेहाय होनदों जाग्रा थाजोबो गासिबो मिथिबायबा
बे थांखांबासो थांनो मोनसिगोन न'आव मोनहैनोसै ससेल'सो दा मोनसै नालाय स्टेसनाव लाखिनांगोन ना दाबो गाखोफेरनायनो मोनाखै मालाबा गाखोनायनांसिगोन सफैबाय थफ्लाखौनो थिखोनो हालायलायला गावनि जोबखाय थिखांथारदों ओमफ्राय अबाव लांनो नागिरखो मा जाखो ने आबौआ मामि आइ मामि मा सेरखो नोङो दादां बेखौ न'आव सफैनानै मा बुग्लुंखो बियो मा दं मामि बे जाग्रा नांगौ नोंनो मामि न' बायो दे मामि दे बायो सना दोनदो नोंनि जोबखासै ना मामि जाग्रा लोंग्रा ड्रेस थांदो मामि नैलाय बिस्कुटआ बायजोबसिगोन बियो दोनसै मामि बिस्कुट मोनजाबाय मा मोनजाखो नोङो मा जाखो मामि पार्बन जानोसै मामि टाटा बाय बाय होनहरदो मामि दे जिरगोन ना मामा र' बाय बाय होनहरदो सोना बाय बाय होनहरदो होना टाटा बाय बाय होनदो मामि होनदो सोना जिरनोनो मोनसेल' हो गोदैखौ मामि खुसिया ओंखाम जानखांनानै लायग्रो